जाथाव आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे जोंनि मोनसे समनि बर' थुनलाइ आफादनि गोख्रों मावथि जोंनि आदा भजेन बर' बिथां दङ। जों दिनै बेवहाय ज' जादों मोनसे गोनांथार हाबाफारि लानानै मोनसे गोनांथार थांखिखौ जों रायजो राजानो मिथिहोनांगौ होननानै मोनसे दायित्व जों साननानै बेनो जाहैबाय जोङो आसाम सरकारनि जि मोनसे खान्थि सोलोंथाइ बिथिङाव जे 6नि जेनोखि सानखान्थि आरो बिगियान बेवहाय माने इंराजि माने सेबखांनाय बर'खौ नागारनानै इंराजि सेबखांनाय भाषाखौ नागारनानै इंराजि सेबखांनाय दा बेनि फारसे जोंहा दिनै मोनसे खुद्रिसानाय हाबाफारि दङ आरो बे खुद्रिसानाय हाबाफारिखौ जोङो हरखाबै दोनथ'नो गोनां जादों नैबे जाहोनाव जे मैया जोंनि आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि बिथाङा जोंजों टेलिफनिक जि मोनसे बाथ्रा सावरायनाय जादों आरो बेवहाय बिथाङा बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादखौ गाहायै खावलायदों जे बिथांमोना हायोबा जोंनि सावरायनो फैनांगौ आरो बे सावरायनो बिथांनि जि खावलायनाय बेवहाय जों बुंदोंमोन जे जोङो बिथांनि खावलायनायखौ जों मोजां मोनदों नाथाय जोंनो मोनसे हांख्रायलाइ जों मोननांगोन आरो बे हांख्रायलाइखौ मोनोब्लासो जोङो जोंनि जि मोनसे खुद्रिसानाय हाबाफारि बेखौ दोनथ'यैनि बाथ्राखौ जोङो साननो हागोन। दा बे मथेनो बिथाङा जोंनो गांसे नैबे लाइजामखौ हरदों बिथाङा आरो बे लाइजामखौ बिथा खालामनानै जोङो दिनैनि जि मोनसे गोनांथार खुद्रिसानाय हाबाफारि बेखौ जोङो दोनथ'दों। जों बेखौ दोनथ'दोंसो जोङो सावरायनायाव जुदि मोजां फिथाइ थायाबा बे सोमावसारनायखौ बा जि मोनसे खुद्रिसानाय हाबाफारि बेखौ जों लाफिनगोन बेखौ जोङो मन्थ्रिनो स्पष्ट बाथ्राजों जोङो बेखौ मिथिहोनाय जादों दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों आरो बिथांमोना बेखौ मिथिनो गोनां जे बर'फोरनि जि जारिमिन बे जारिमिनखौ नायब्लानो जोङो मिथिगौ जे बर' हारिया मोनसे माने सोमावसारनानै फैनाय मोनसे हारि बे हारिया दा बेखायनो जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ लानानै जों जेब्लाबो थांनानै थाबोदों आरो जोंनि सिनायथिया बर' हिसाबै जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ लानानैसो जों बर'। दा बे बिथिङाव बिथांमोना 6आव जेब्लानाखि इंराजिखौ जाबसिनना होगोन सानखान्थि आरो बिगियानाव अब्ला जोंनि सिनायथिया बोरै थागोन बे जोंनि गिदिर सोंलु जोंनि सिनायथिया बोरै थागोन जोंनि माहारि बादा बोरै थागोन जोंनि बिजोङाव फरायसाफ्रा फरायनाय नङा बेखौ जों नुहुरदों आरो मोनसे गिदिर जेंनाया जाहैबाय मा बेखौ जुदि इंराजि खालामारोबा सानखान्थि आरो बिगियानखौ अब्ला मात्र ससियेल साइन्स आरो बर'आव थाहैबाय गासैबो आयदायानो इंराजि जाबाय अब्ला बेवहाय जोंनि बिमा बिफाया सानगोन जे बर' बिजोंनि फरायसालियाव हरस्लायस्लाय जोङो इंराजि बिजोंनि फरायसालियाव हरनोसै प्राइभेट स्कुलफ्राव बे मोनसे साननाया फैनो हागौ बेखौ जों नुहुरदों आरो बेजों लोगोसे जोंहा गिदिर मोनसे जेंनाया जागोन मा जे जोंनि फरायसालिफ्रा थानाय नङा थैलांगोन फरायसालिया थानाय नङा फरायसालिया थाया जानाय लोगो लोगो जोंनि फोरोंगिरिफ्रा थानाय नङा जोंनि बर'फोरनि देरसिन जि मोनसे दारिमिन इन्डास्ट्रि साख्रि मोननायनि बियो गैया जालाङो बेखायनो सरकारनि जि मोनसे गिदिर फैसारि बेखौ जोङो नुनानै जों गोरलै लानो हायाखै आरो बेखायनो जोङो सरकारनि हेंथायै सोमावसारनाय हाबाफारिखौ लादोंमोन नाथाय जों दिनै बे समाव जों गोजोनथ'दों जे सरकारा दि जोंखौ लेंहरदों सावरायनायाव बेवहाय बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादा बाहागो लागोन जों बाहागो लाया होननानै बुङा जों सावरायगोन आरो सावरायनायनि गेजेरजों फिथाइया मा थायो बेखौ जों नुगोन फिथाइया जुदि मोजां नङाब्ला जों लोगो लोगो सोमावसारगोन आसाम सरकारा बिनि थाखाय साखाफारा जाखानांगोन आरो जोंनि बर' रायजो राजायाथ' साखाफाराखा जे जुदि जों जेखौ नागिरदों जों जेखौ मोजां मोनाखै बेखौ जुदि जाबसिनना होयोब्ला जों खिन्थु सोमावसारनायनिफ्राय जों फावसायनाय नङा बे मेसेजखौ आं दिनै क्लियारलि बर' थुनलाइ आफादनि जानानै दिनै होनाय जाबाय बर' फरायसा आफादनि जोंहा दैदेनगिरि बिथांमोनाबो दङ जों बे प्रेस मिटनि गेजेरजों आसाम सरकारनो स्पष्ट जोङो मिथिहोदों आरो जोंनि बर' रायजो राजाखौबो जों दिनै खावलायगोन जे दिनैनि हाबाफारिखौ मानो हरखाबै दोनथ'नो गोनां जाखो सोरबा सोंनो हागौ बेवहाय आं दिनै बेखौनो बुंगोन जे जोंखौ सरकारा खावलायदों सावरायनो थाखाय मोजां जायो गाज्रि जायो जों सावरायगोन नाथाय जोंनि फारसे खुनु मोनसे गोरोन्थि साननो नाङा बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद
जोंनि माखासे माहारि आफादफोर दङ, लोब्बा आफादफोर दङ, बिसोरनि सायाव खुनु मोनसे गोरोन्थि साननो नाङा जोंखौ। जोङो सरकारा जि मोनसे मोजां जोंखौ खावलायदों, जों बेखायनो सावरायनो थाखाय जों आवगायदों आरो बिथांमोननि खावलायनाय बायदियै मोनसे मोजां परिबेस सृष्टि खालामनानै जोंनि लुबैनाया मा बेखौ जोङो सरकारनो जों खोन्थागोन। बेखायनो जों बेखौ दोनथ'दों आरो जोंनि मिथिनायाव दिनैहाय जायाब्लाबो सावरायनाया गाबोनफोर जानो हागौ आरो बिनि थाखाय जोङो मोनसे सम बोखाना होदों सरकारनो। जोङो मिजिंथिदों जे सरकारा जोंखौ गावनि राव थुनलाइ हारिमुखौ नागारनो थाखाय बाध्य खालामनाय नङा। सरकारा जोंनो दिनैनि दिनाव NEP बाथ्रा बुंनो थाङोब्ला जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि, जोंनि भारतनि नखर मन्त्रि बिथांमोना बुंदों जे हिन्दी रावजोंनो, गावनि बिमानि रावजोंनो मेडिकेल फरायनो हानाय, इन्जिनियार फरायनो हानाय बाथ्रा बुंदों। नाथाय जोंना उल्था, जोंनि आसाम सरकारा मा खालामना दोन दायो जे असमिया बिजोंनि फरायसालि, बर' बिजोंनि फरायसालि, बिमानि रावनि फरायसालिखौ फोजोबस्रांनानै बेवहाय इंराजि बिजोंनि गायसननो थाखाय बिथांमोना माने होंगो दोंगो जादों। बे जोंनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा होननानै जों दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों बुंनो नागिरदों। जोबथारनायाव जोङो आरोबाव खावलायबावदों आसाम सरकारखौ जे जोङो जोंनि जि मोनसे गावनि राव, बे रावआव जों मालाबाबो कमप्रमाइज खालामा। कमप्रमाइज खालामैनि थाखाय जोङो जोंनि हारिया दिनैसिम बे बिथाथियाव सफैदों। सरकारा बेखौ गोसोआव लाखिनाया मोजां। आरो जुदि बिथांमोना इंराजिखौ जाबसिननानै होनो नागिरदोंब्ला जों दिनै बिथांमोनाव सोंगोन, बर'खौ बिथांमोना मा जाजानो लुबैयो? बर' हारिखौ बिथांमोना मा जाजानो लुबैयो? जे जोंनि हारिखौ रावखौ नागारनानै, थुनलाइखौ नागारनानै, जोंनि हारिमुखौ नागारनानै मोनसे हारिया हारि हिसाबै थांनानै थानो हायो नामा? बेखौ जों दिनै सोंनो लुबैदों सरकारनि सेराव।